आर'नाइ बनायছে चिरां ब्लक इउपिपिएफ তেখেতে ৰনেন ওৱাৰী আজি দলে বলে হিল দল ভাঙি ওলাই আহিছে আৰু সকলোৰে মুখত সকলো জনগোষ্ঠীৰ মুখত এটাই কথা কি এইবাৰ আমাক পৰিৱৰ্তন লাগে পৰিৱৰ্তন আমাক ৰাজনীতিভাৱে লাগে বুলি সবে কৈছে কিন্তু মই অলপ ভিতৰত যাই পেলাই ক'ব বিচাৰিছো অকল আমি ৰাজনীতিক পৰিৱৰ্তন বিচাৰিলে নহব আমাৰ মানসিকতাৰো পৰিৱৰ্তন লাগিব বিপিএফৰ সেউজীয়া নেতাবিলাক আমাৰ তাত আহিবলৈ ৰেডি হৈ আছে কিন্তু যিবিলাক অলপ মানে বেগুনীয়াবিলাক আহিব এতিয়ালৈকে আহিব বিচৰা নাই আমি আনিবও বিচৰা নাই সেউজীয়া ধৰণৰ নেতা সেইবিলাকক অলপ মানে আমাৰ তাত আহিব বিচাৰিছে আলোচনা কৰি আছে আৰু সেই মানুহবিলাক আমিও মানে আমাৰ দলত স্থান দিম কিন্তু যিসকল বেঙুনীয়া সেইসকলক আমিও স্থান দিব বিচৰা নাই কাৰণ যোৱা 17 বছৰৰ লুটি পুটি খালে আৰু এতিয়া যদি তেখেতসকলক মানে পুনৰ মানে আমাৰ দললৈ আনা হয় আমাৰ দলৰ কৰ্মকৰ্তা ৰাইজে বেয়া পাব তো সেইকাৰণে আমি গোটেই কথাটো চালি জাৰি চাই কামবিলাক আগুৱাই আছোঁ আজি লবেন বসুমতাৰী ডাঙৰীয়া আহিল ইয়াত মানে ইউথ বিপিএফৰ আহিল আমাৰ কাছিকট্ৰা এৰিয়াৰ চিৰাং জিলাৰ চিডলি এৰিয়াৰ আৰু আজি বহু সংখ্যক লোক আদিবাসীসকলৰ পৰা মাইনৰিটিৰ পৰা আমাৰ বঙালীৰ পৰা সকলো বড়োৰ পৰা সকলো জনগোষ্ঠীৰ পৰা আজি দলে বলে আমাৰ দলত যোগদান কৰিছে আৰু এতিয়া এই যোগদান কাৰ্যসূচীবিলাকে প্ৰমাণ কৰিছে কি চিৰাং জিলাত আৰু বিপিএফৰ একো নাই ইয়াত কোনোবা বিপিএফ কৰি থাকিলে এইটো ভুল হ'ব আৰু 7টা সমষ্টিৰ ভিতৰত 7টাই ইউপিপিএলে পাব এইটো চিয়ৰ হৈ গৈছে কাৰণটোতো আমাতকৈ বেছি আপোনালোকে জানে আপোনালোকে সদায় বাতৰি পৰিৱেশন কৰে এই আইৱাৰ ঘৰ হোৱা নাই জব কাৰ্ড হোৱা নাই ৰাস্তা হোৱা নাই দলং হোৱা নাই চন্দন ব্ৰহ্ম ঠগাই আছে ইফালে চন্দন ব্ৰহ্ম আৰু হাগ্ৰামাৰ শীতল যুদ্ধ দুই মানে কি কয় মহৰ যুদ্ধত বিৰিণাৰ মৰণ গতিকে দলত থাকিব বিচৰা নাই মানুহবিলাক ইফালে হাগ্ৰামাই কয় মই 1 নম্বৰ চন্দনে কয় মই 1 নম্বৰ মিটিঙত দুজনে বহে কিন্তু ভিতৰে ভিতৰে তেখেতসকলে নিজৰ দুজন মাজত যুঁজ কৰি আছে আৰু সেই যুঁজৰ কাৰণে আজি দলৰ যিবিলাক মূল মানুহ আছিলে সেই সকলৰ প্ৰতি ব্যৱহাৰ পাতি ভাল নহয় সেই সকলক কোনো স্থান নিদিয়ে কোনো স্কোপ নিদিয়ে কোনো তেখেতসকলক মানে কাম কৰিবলৈ মানে কোনো ইণ্ডিপেণ্ডেঞ্চি নিদিয়ে এইকাৰণে লাহে লাহে চব ওলাই গৈছে এতিয়া ইয়াত হৈ হাগ্ৰামা থাকিব নহয় চন্দন থাকিব এইটো সাংবিধানিক এটা প্ৰক্ৰিয়াৰ মাজত যাব আমি কৈছোঁ নিৰ্বাচন কৰিব লাগে বিহাৰৰ নিৰ্বাচন হৈছে বিভিন্ন ৰাজ্যত নিৰ্বাচন হৈছে গতিকে আমাৰ ইয়াতো নিৰ্বাচন পাতিব লাগে আমি বিচাৰিছোঁ হেল্থ ডিপাৰ্টমেণ্ট আৰু অসম গভৰ্ণমেণ্টৰ এছেছমেণ্ট যদি চব ঠিকে থাকে আছে যদি ৰিস্ক ফেক্টৰটো কমি আহিছে কৰোনা ভাইৰাছৰ যিটো পৰিৱেশ এইটো পৰিৱৰ্তন হৈছে লাহে লাহে গতিকে যিমান শীঘ্ৰে পাৰে ইলেকশ্যন পাতিব লাগে বাকী গভৰ্ণৰ শাসন এক্সটেণ্ড কৰা এইটো ধৰি ৰখা মানে এইটো সমাপ্ত কৰা এইটো গভৰ্ণমেণ্টৰ হাতত আমি বিচাৰিছোঁ যিমান সোনকালে পাৰে নিৰ্বাচন হ'ব লাগে চাওক তেখেতসকলৰ নিজা কিবা আঁচনি আছে নীতি আছে মই নাজানো কোনোবা মিউজিয়াম পাতিব বিচাৰিছে কি পাতিব বিচাৰিছে মই বুজি নাপাওঁ গতিকে মিউজিয়ামটো যাৰ মানে সংস্কৃতি আছে যাৰ নীতি আপোনাৰ মানে হিষ্ট্ৰী আছে সেইসকলক মিউজিয়ামটো লাগে আৰু কাক কি লাগে সেইটো মই নাজানো তেখেতে কি ভিত্তিত কৈছে মই সেইটো নাজানো সেইটো গম নাপাওঁ সেইটো তেখেতৰ কথা হ'ব এইবিলাক কথাটো পাতি বেছি টাইম পাছ নকৰাই ভাল নেকি আমি বেলেগ ক্ৰিয়েটিভ কথাবিলাক পাতোঁ না থেংক ইউ दिनैहाय 13 चिरां ब्लक कमिटिनि सिङाव लबेन बसुमतारीनि दैदेननायाव टटेल 87 दासिम हाबफैनाय जों रिपर्टखौ मोन्दों बेनि गेजेरावहाय बिपिएफनियानो गासिबो जोब होननानै जों मिथिनो मोन्दों आरो बेजों लोगोसे गुबुन पार्टिफोरनि दङ बिथांमोनाबो साफा सानै फैदों जे बिपिएफनि बांसिन दैदेनगिरिफ्रानो जोंनि इउपिपिएल दलाव जोंनि 13 चिराङाव हाबफैबाय खारन इउपिपिएलनि जिथु थांखि मावनायनि जिथु बिथांखि बे जेबो गैया 17 बोसोरावहाय नुनो मोनबाय रायजो राजाफ्रा दा बिथांमोना जिहेतु थांखि बा बिथांखि जेबो गैया खामानि मावनायनि दा बिनिखायनो बिथांमोनहा दिनैहाय जोंनि इउपिपिएल दलाव थानानै जाहाथे बिटिआर सुक्तिफोरखौ मावफुंनो हायो आरो रायजो राजानि गांनाय उखैनायखौ फोजोबनो हायो बिनि थाखाय दिनैहाय इउपिपिएलआव ज' जाफैदों बिथांनि फैनाय उद्देश्यआ बेनो जे गोबाव सम बिपिएफजों खामानि मावबाय आरो बे खामानि मावनायाव बिथाङा खुनु सेटिसफाइ गैया जे रोखोमनि खामानि बिथाङा मावनो सानदोंमोन मावनो हायाखै खारन नोंथांमोना मिथिखाबाय जे बिथांमोननि गेजेरावहाय लिडार सोलायनानै चन्दन ब्रह्म आरो हाग्रामा महिलारिमोननि गेजेरावहाय गोबां बेले बेजे जायनि थाखाय माने बिथांमोना गुरबैजों जानायखौ जों नुनो मोन्दों
जोंनि जायफोर कर्मिफोर दङ BPF-नि बे कर्मिफ्रा खामानि मावनो थांनायाव गोबां हेंथा फैदों ओंखायनो बिथांमोनहा BPF-आव थानानै जेबो खामानि मावनो हानाय नंला जोङो UPPL-आव थांनानै रायजो राजानि खामानि मावनो बे थांखियै बिथांमोना दिनै जोंजों फैबाय आरो ना बे 100% माने बानायनानै बुंनाय बाथ्रा बेयावहाय माने जेबो सैथो बाथ्रा गैया खारन UPPL-आव सासे MLA-बो गैया सासे मन्थ्रिबो गैया आरो बेवहाय जि रोखोमनि बिथांमोना बुंदों जे प्रमद बर'आनो माने गभर्नर रुलखौ लाबोदों होननानै बे नंखाय बाथ्रा खारन BPF-नि जिथु सासन बे सासना एप्रिल मासाव जोबनानै थांदोंमोन 27 खालि आरो जोबनानै थांनाय लोगो लोगो बै समाव जिहेतु BPF-नि जायफोर नेता बिथांमोनाबो माने केन्डिडेटसो जानानै दङमोन दा केन्डिडेट जानायफोरखौ बोरैहाय माने गभर्नमेन्ट सालायनो थाखाय होफिननो हानो सरकारा दा नोंखायनो बिथांमोना आयेनगत भाबै माने गभर्नर रुलखौ खालामदों आरो बेवहाय प्रभिजन दंखायो भारतनि संबिधानाव 6 शिड्युलाव जे मामा खारनाव जुदि गभर्नमेन्टआ थायाब्ला गभर्नर रुल खालामनानै बेखौ 6 मासनि थाखाय लांनो हायो बा बोसोरसेनि थाखाय लांनो हायो दा बेनिखायनो आसाम सरकारा केबिनेट डिसिजन लानानै दिनै गभर्नर रुलखौ खालामदों आरो बुंनो थाङोबा BPF-आनो लाबोदों गभर्नर रुलखौ होननानै जों बुंनो हागोन खारन आसामनि जिथु स्टेट गभर्नमेन्ट BJP-जों जिथु दङ एलायन्सआव बेवहाय चन्दन ब्रह्म मिनिस्टार दङ बेवहाय प्रमिला रानी ब्रह्म मिनिस्टार दङ बेवहाय रिहन दैमारी मिनिस्टार दङ बिथांमोनासो BJP-जों क'आलिसनाव सरकार दागासिनो दं आरो बिथांमोननि बे केबिनेट डिसिसना बे चन्दन ब्रह्म प्रमिला रानी ब्रह्म आरो रिहन दैमारीमोननि गेजेरावहायनो केबिनेट डिसिसन जादों नाथाय बिथांमोना बै समाव जुदि अबजेक्सन खालामनो हायोमोन गोसो जायोब्ला खिन्थु बिथांमोना खालामाखै दा बिनिखायनो जों बुंगोन बे गभर्नर रुल खालामनाया UPPL-आ जेबो आखाइ गैया जोंहा MLA सासेबो गैया बेवहाय बिथांमोना मिनिस्टार दं मा दं बिथांमोनानो डिसिसन लानानै लाबोदों आरो बिनि थाखाय दायनिगिरिया BPF हान्जा जों बेखौ बुंगोन सेथि खामानिया प्रथम गरिबफोरखौ आं नायगोन जायफ्रा प्रधानमन्त्रि आवास योजनानि न' मोनाखै बिथांमोननो आङो न' मोननायनि बेबस्था खालामगोन रेशन कार्ड जायफ्रा मोनाखै गरिब मानसिनि बेखौ रेशन कार्ड होनायनि बेबस्था खालामगोन जेरावहाय दालां गैया जेराव लामा गैया बेफोरखौ जाहाथे थांलाय फैलायनि सुजुग सुबिदा खालामनो हायो बेखौबो आङो मावगोन आरो बेजों लोगोसे गोबां जोंहा बेकार सेंग्राफोर दङ जायफ्रा साख्रिनि थाखाय थाबायदों जायफ्रा बिजनेसनि थाखाय थाबायदों आं बे मानसिफोरखौ आङो मदद आरो हेफाजाब होगोन उद्देश्यआ जाहैबाय थांनाय 2020नि 27 जानुवारियाव जे बिटिआर एकर्ड जाबाय बे एकर्डखौ मोजाङै मोजां जाहाथे इमप्लिमेन्ट खालामनो हायो आरो एकर्ड खालामग्राफ्रा जेनेबा दा UPPL दोल दादों आरो गभर्नमेन्ट जुदि UPPL दोलोआ फैयोब्ला थांनाय जे एकर्ड बिटिआर एकर्ड बे एकर्डखौ मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनो हागोन बिनि थाखायनो आङो UPPL दोलोखौ एसे सहाय खालामनो एकर्ड इमप्लिमेन्टआव एसेबाबो सहाय खालामनो थाखाय जों दिनैहाय UPPL दोलोआव हाबनाय जाफैबाय आरो उद्देश्यआ जाहैबाय नंगौमोन आं 10 बोसोर MCLAमोन BPF-नि खोथाया जाहैबाय दिनैसिमाव BPF-नि जि निति आदर्श सिगाङाव BPF-आ जि निति आदर्शखौ लानानै रायजोनि सिगाङाव हाबदोंमोन खामानि मावदोंमोन दिनैहाय BPF-नि निति आदर्शआ गोमालांबाय आरो जे निति आदर्शखौ लानानै BPF-आ खामानि मावदोंमोन बे गैला दिनैहाय खालि BPF-नि दैदेनगिरिफ्रा मोनसेल' आदर्श दंसै बे आदर्शआ जाहैबाय प्रमद बर'खौ रायनाय आरो बिटिआर एकर्डआव जेबो गैया होननाय बेनिखायनो रायजो राजाफ्राबो गाज्रि मोननानै दिनैहाय दले बले UPPL दोलोआव हाबनो हमबाय आरो बिनिखायनो जोंबो सिन्था खालामनानै जोंनि दैदेनगिरिफ्रा सिगाङाव जे BPF खालामदोंमोन बे BPF-नि दैदेनगिरि माखासेफ्रा दिनै जोङो माने UPPL दोलोआव हाबफैनाय जादों आरो बेथ' 100% फैगोन जेनेबा जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवनो नायदो चिरां डिस्ट्रिक्टआव जों नायबाय गिदिंनानै नायबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरजों जों नायबाय बेरायनानै दा चिरां डिस्ट्रिक्टआव गासै 7टा समस्ति दङ चिरांखौ लाफानानै 13 नम्बर चिरांखौ लानानै 17 नम्बर माबासिम आरो समस्तिसिम दा बेयाव 7टा समस्तियाव चिरां डिस्ट्रिक्टआव माने 7टायावबो 7टा जोङो UPPL दोलो हिसाबै देरहानो थांगासिनो दं आरो BPF दोलोआ बेयाव माने 0 बे दिनैनि दिनाव जानो हाया मानोना उदालगुरिनिफ्राय नायनानै क'क्राझारसिम जे UPPL-नि धौ बिभिन्न जनगोष्ठीया दिनै UPPL-आव हाबफैबाय जेनेबा सान्थालिफोर मुस्लिम बेंगलि
नेपालि गुटै जनगोष्ठी आरो जेसेबां बिटिसि ओनसोलाव जनगोष्ठी दङ 23टा जनगोष्ठी बिटिसि ओनसोलाव दङ बे 23टा जनगोष्ठीनि बिथोराव मोनसेबो जनगोष्ठी दिनैहाय इउपिपिएलआव हाबि गैया ओंखायनो जोङो आसा खालामनो हायो फैगौ जे बिटिआरनि जे निर्बाचन भट बे भटआव माने गोबां मासि लानानै माने इउपिपिएल दोलोआ सरकार दागोन मोनसे खोथा दे बिटिएफनि माखासे फोरमाय बिश्वजित दैमारि एमपि हिमांशु मुसाहारि माखासे आरो बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफखौ एंगारनो नाजागासिनो बिनि खेथ्रआव नोंथाङा मा बुंनो सानो बेखौथ' आं दहाय बुंखाबाय माने हाग्रामा महिलारि आरो चन्दन ब्रह्मनि जे माने मानै मैसो बेरानि जि जुजिनायनाय बे जुजिनायखौ माने माखासे बिपिएफनि गेजेराव थानाय दैदेनगिरिफ्रा सुखुनाय मोनाखै ओंखायनो सिगां आं बुंनाय बादि जे निति आदर्श दंमोन बिपिएफआव बे निति आदर्शआ सोलायलांबाय आरो बे जुजिलायनायखौ माखासे दैदेनगिरिफ्रा बुजिबाय ओंखायनो बे चन्दन ब्रह्म आरो हाग्रामा महिलारिनि जि दैदेननाय बिपिएफ बेयाव थायोबा बिथांमोनहा माने फिउचार गैया फिउचारखौ नायनानै जाथि जनगोष्ठीनि फिउचारखौ नायनानै दिनैहाय बे माने माखासे जेनेबा इमानुएल मुसाहारि आरो बिश्वजित दैमारि बिथांमोनहा माने बिपिएफखौ गारनानै दस्रा पार्टियाव हाबनायनि जि माने जजा खालामनो हमदों आरो ना बेथ' बिराद गोरोन्थि जादों बेना मानो गोरोन्थि जादों होनोबा दिनैहाय बिथाङा बुंदों आंबो खोनादों माबायाव इउटिउबाव नायदों आङो ससियेल मिडियायाव नायदों जारिमिनारि गोरोन्थि होननायनि खुनु मिनिं गैया बेयाव मानोना आङो सिगांबो खावलायदों मानसिफोरखौ जेनेबा बेबादिनो बिपिएफनि मिटिङाव सिगांनिफ्राय आङो एसे माबा इउपिपिएलनि मिटिङाव सिगांनिफ्राय आङो एसे बेरायबाय थानाय समाव मानसिफोरखौ आं खावलायदों मोनसे मोननै मिटिङाव आं लेक्सार होबोदों माने रबिराम नार्जारि बिश्वजित दैमारि बिथांमोनहा बे बिटिआर एकर्डआव जेबो गैया होननायनि खुनु माबा गैया मिनिं गैया मानोना बर' आन्दलनखौ बिथांमोना नेतृत्व खालामबोदोंमोन दा बर' आन्दलननि हिस्ट्रियाव माखासे हिस्ट्रि दङ जेनेबा सिगां बिएससि एकर्ड जादों बिनि उनाव बिटिआर एकर्ड जादों दा बिएससि एकर्ड जाजेननायाव माने मा दंमोन बेखौबो रबिराम नार्जारिया साननांगोन बिटिसि एकर्ड जानायाव मा दंमोन बेखौबो रबिराम नार्जारिया साननांगोन आरो दिनैहाय जे बिटिआर एकर्ड जाफैबाय बे बिएससि आरो बिटिआरनि गेजेराव बिटिसि आरो बिएससिनि माबाखौ नायोबा तुलनाखौ नायोब्ला बिटिआर एकर्डआव गोबां बुस्थु दङ जाथि जनगोष्ठीनि खामानि मावनो हानायनि जि माबा क्षमता बेयाव माबा दङ ओंखायनो स्कप दङ आरो दा बे गामि दानख'नाया आंनि बादिबा गामि दानख'नाया एकर्डआव जे कमिसन दानायनि मोनसे माबा खालामनानै होदों गभर्नमेन्टआ बे खुब बरायथाव मानोना आननेसेसारि किसुमान गामिया 50% बारा जि सिमायाव अना बर'फोर दङ बे अना बर'फ्रा जे जोंनि ओनसोलाव आननेसेसारि गन्डगल खालामबाय थानायखौ जों नुदों आरो माखासे बिटिसि एकर्डआव 100% बर' गामि थानायाबो बिटिसिआव हाबनो हायाखै दा नैबे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जे मोनसे कमिसन दानायनि गभर्नमेन्टआ माबा होदों दफाफोर होदों बे दफाया जाफुंजाबाय ओंखायनो आंनि साननायाव एबार 100% जे माने बर' गामि थाबोदोंमोन सिमायाव आरो बे 100% बर' गामि थाबोनाय 100% पपुलेसन थानाय बर' गामि थाबोनाय बे गामिफ्रा माने बिटिआरआव हाबनो हासिगोन आरो ओंखायनो दिनैहाय रबिराम नार्जारिनि जि बुंनाय माने कमिसन माने माबा गामि दाजाबनाय आरो दानख'नाया थानो नाङामोन होननाया बे गोरोन्थि आरो